नै टेस्टि जाबायना जायाखैबा सबाइ ओंख्रि। हाय लोगोफोर, नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ फिन खेबसेबा आंनि गोसो गोरबोनिफ्राय बराय हरना लाग्रोनाय थाबाय। आसा खालामो नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन आरो आसा खालामनाय थाबावो आंनि भिडिअखौ नायनानै लाइक आरो कमेन्ट हरलायगोन होननानै। ओमफ्राय दिनै आं नोंथांमोननो मा मा भिडिअ लाबोनो हायो बा मा मा देखायलांनो हायो, नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय। आरो आंनि चेनेलाव गोदानै हाबदोंबा प्लिज अन्नानै साबस्क्राइब खालामना गालांबानो जाबाय, जाहाथे गोदान गोदान भिडिअफोरा नोंथांमोननिसिम सहैयो। आरो लोगोफोर, ओमफ्राय बुथेथे होननानै दा मुगै लोगोफोर, लाइक खालामालासिनो डाटा। ओमफ्राय नै दा इसुं बोरायाव थानानै आङो भिडिअ लालायबाय। आरो लोगोफोर, इसुं बोराय होननानै मुगैनो हादै लोगोफोर, जोंहा न'आव मोनाखै, सरकारनि न' मोनाखै, ओंखायनो नै इसुङा जोंहा बोराय रायैनो दङ। लोगोफोर, मालायफोरा सरकारनि न' मोनलाबायदो दासान्दै, एकदमबारे मोननायानो मोननाय, खिन्थु जोंहानाव नाम फैयाखै लोगोफोर, लिस्ट गैयानो जोंहानि नाम। ओमफ्राय जोंहा मोननाय नङा होननानै बुंदों। आरो ओंखायनो नै दा इसुं बोरायावनो थाबाय थानांगौ जाहैगोन आरो इसुं बोरायावनो संबाय थानांगौ। सबायजों ना गोरान संनो नागिरदो लोगोफोर। ओमफ्राय ना गोरानखौ बिराद मोजां सान्दुंआवबो फोरानबाय, ओमफ्राय अरावबो होस्रोबाय। आरो नै ना गिदिर, आरो ना गिदिरनि गोरान, ओमफ्राय सबायजों नाजों संनोसै टेस्टि टेस्टिनो लोगोफोर। ओमफ्राय नै खारदैयाबो सरखाबाय, खेबसेनो खेरखायाव सरखादो, खिरखासे सरना दोनखाबाय आरो सरफ्लायबाय थाया होननानै। ओमफ्राय नै लोगोफोर, सबायखौबो एसे एवस्रोना लाबाय मोदोमनाय बायदि। जोंहा सबायखौ एवस्रोखायो लोगोफोर, ओमफ्राय उलाराव खुस्रोना लाबावगोनसो। आरो नोंथांमोनासो माबोरै जायो सबाय ओंख्रिखौ? जोंहा नै बिराद भेजाल। आरो जोंहाना ना गोरानाबो नै जि साफा रानदो आरो मेजेम मेजेमनो। हाइजें इसे, आलौ इसे, इनिफ्राय जाब्रां एसे खुन्दायना लानोसै लोगोफोर। नै थबसियाव, थबसिया जि मोजां लोगोफोर जोंहाना। सोरनावबा गैयाबा अनलाइन खालामना ला लोगोफोर। नै थबसिया जा अनलाइनावसो बायनाय, जि मोजां। आरो नै बायजेननायाव गुफुरमोन, ओमफ्राय कालार माबा फोननांगौ आरो लोगोफोर। ओमफ्राय नोंथांमोना बायबाथाय आं खोन्थाहरगोन मा मा खालामनांगौ। नै अनलाइन खालामबानो मोनो आरो बेखौ बिराद मोजां गेब्लेयो लोगोफोर, बारा गोमसाराबो आरो रांखिनि नङा, एकदम खेबसे दोबानो दुफु दुफु गेब्लेलांजोबो लोगोफोर। नै सारायखौ जानबायबो लोगोफोर, संथारनोसै। बे गरमाव एकदमबारे अराव थाबाय थानायाबो थामसा बाथ्रा नङा लोगोफोर। ओमफ्राय माबार माबार संला संलि संनोसै। नाखौ एसे एवफ्रामना लानोसै, एवाबाथ' जाखायानो, गोरानबाबो एसे एवस्रो एवस्रो नङाबा बुंनायफोरानो जालायलाङाहाय लोगोफोर। भिडिअ लायि समावबा मा बुंगोन, ओरै बुंगोन, ओरै मागोन होननानै गोसो सिङाव साननानै लाबाय थायो। आरो ओमफ्राय जेब्ला केमेराया नुजायो होमब्लाथाय बुंनायानो जोबजोबो आंना लोगोफोर। ओमफ्राय मा बुंगोन, मा मागोन जायो। आरो मालाय आब' कबिता मोनासो जि बायसाब रायलायो स्रां स्रांनो, बा एकदमबारे आब' कबितानि रायलायनायखौ बिराद मोजां मोनो आं। आरो इनि भिडिअखौ बिराद इन्टारेस्ट मोनो। आरो ओमफ्राय मिनिनो ओंखाराबाबो इनि भिडिअखौ नायफ्लांदोंबाथाय मिनिनो ओंखारखागोन। आरो बिराद मोजां मोनो आं आब' कबितानि भिडिअखौ नायनानै। ओमफ्राय स्रां स्रां, एकदम स्रां स्रांखा। आरो मानसियाबो जि रायलायनाय खुला खुलि स्रां स्रां मोनखाथारो आङो। मानसिया सिना जाना नङाबाबो, आरो इउटुबनि सिना जाना, ओमफ्राय मानसिया सिना जाना नङाबाबो गोजाननिफ्रायनो माने सिनायखानाय बायसा स्रां स्रां खुला खुलि बायसा मोनो। आरो आब' कबिताखौ इउटुबाव मालाय साक्सेस जानोबो हाबाय बिथाङा, साक्सेस जाबाय। आरो बिथाङा इउटुबाव मोजां मोजां कन्टेन्ट लाबोयो, मोजां मोजां भिडिअसफोर लाबोयो, बिराद मोजां मोजां लाबोयो। आरो बेनिफ्राय जि मोजां मोनो आं नायनो आब' नोंनि भिडिअखौ, एकदमबारे इन्टारेस्टिं मोनखायो। आरो माने आलादा मोनखायो, रायलायनाय मावनाय दांनाय एकदमबारे लाजाखाया। आरो बुंनाङा आब', आरो माबाफोराथ' खामानिफोराथ' बुंनाङा। नाखौ एवफ्रामखांनानै सारायसे बु दै होना होबाय आं, मोनबाय थारसे। एबार खारदैखौ खुरैसे होखाबाय नो। सबाया मोनबाय, सागं नाना लाबाय आं इखौ दुफु दुफुनो। ओमफ्राय ना गोरानखौ होना होनोसै। नै मैथाजों नाजोंबो संदो लोगोफोर, मैथाजों ना फाजा। ओमफ्राय सबायजों ना गोरान इदि आरो जायखिजाया नै मैथाखौ ओमफ्राय बिजावजालिया संखांबायमोन आरो मैथाजों नाजों संखांबायमोन नै बिजावजालिया गोथावनो मोनबाय लोगोफोर आंना नै सबायजों ना गोरानजों जि टेस्टि संखाबाय नै लोगोफोर टेस्टि टेस्टि। सबाय ओंख्रिया मोनबायानो लोगोफोर, सबायजों ना गोरानजों मोनबायानो आंना। गोथाव जागोन ना जायाखै मिथिला आरो जायखिजाया संबाय नै टेस्टि जाबायना जायाखैबा सबाय ओंख्रिया। मैयानि ओंख्रियाव होखोन्दा मैथ्रु सिथासेखौ हानानै जाबाय। सानजौफुआवबो साथा लोंनाय हुदा दंमोन, ओमफ्राय साहा फुदुंलायासै गरम नालाय, ओमफ्राय मैथ्रुखौनो जाबाय। गोसा जालवा।